हेलो एवरीवन खुलुमबाय आरो नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो अबाउट बड' सेलिब्रिटिज इउट्युब चेनेलावहाय बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर नोंथांमोना गोबाव समनिफ्रायनो नायनो थाखाय नेनानै थानाय थैनि गाब आबुं बर' सावथुननि पार्ट 10 खौथ' नोंथांमोना नुखांखाबायानो जानांगौ ओमफ्राय लोगोफोर पार्ट 11 खौबो एसबी भिडिअ इउट्युब चेनेला आपल'ड खालामबाय। नोंथांमोना जाय नायाखै नायनो हासिगोन ओमफ्राय लोगोफोर थैनि गाब आबुं बर' सावथुननि पार्ट 11 लास्ट पार्ट जासिगोन लोगोफोर नोंथांमोना जाय नायनो थाखाय नेनानै दंमोन थैनि गाब आबुं बर' सावथुननि पार्ट 11 खौ लोगोफोर एसबी भिडिअ इउट्युब चेनेलाव नोंथांमोना थांनानै नायनो हासिगोन आरो जाय नायखांबाय नोंथांमोना कमेन्ट्स खालामहरदो लोगोफोर नोंथांमोना नायनानै माबायदि मोनदों। ओमफ्राय लोगोफोर थैनि गाब आबुं बर' सावथुननि स्ट'रि स्क्रिप्ट एन्ड डाइरेक्शनखौ खालामदों मोगथां बसुमतारी बिथां आरो प्रडिउसखौ खालामदों सन्जीब बसुमतारी बिथां। ओमफ्राय लोगोफोर बे सावथुनाव जों गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोन्दोंमोन बर'निनो गोबां गोदान आरो गोजाम फावखुंगुर आरो फावखुंग्रि बिथांमोनानो जाहैबाय अनसुमै बर', जेजास खारखातारि, मासुम ब्रह्म, राजिब ब्रह्म, कामेस्वर बसुमतारी बिथां, दांखोलोदो, मस्क' आरो बर'नि गोबां गोजाम आर्टिस्टफोरखौ जों बे सावथुनावहाय फाव खालामनायखौ नुनो मोन्दोंमोन लोगोफोर नोंथांमोना जाय थैनि गाब आबुं बर' सावथुननि पार्ट 11 खौ नायनो थाखाय नेनानै दंमोन नोंथांमोना एसबी भिडिअ इउट्युब चेनेलाव थांनानै नायनो हासिगोन लोगोफोर दिनैनि सराव बेनोमोन लोगोफोर गोजोन्थों।